ओइ लोगो रलाय बहा थांनो मिथिंनि बेरायनो फैदों र' आंबो थांनो थौ ओइ लोगो एगजामा केनसेल जाबाय माथो आंनि साननाया जाफुङासै ओलै माथो साननाय नोंलाय फंबायसाफोरानो मोजां नंला फार्स्ट डिभिजन लानो सानदोंमोन स्टार लानो सानदोंमोन साननायानो जाफुङासै माथो खालामनो आरो लोगो स्कुलावबो मोजां रिजाल्ट लाबोबाय थादोंमोन बे एगजामाव मोजां खालामनो सानदोंमोन ओलै लकडाउनफोरानोथ' बेमारफोरानोथ' बिदि खालामबाय ओलै माथो खालामनो बेयावनो दसे जिरायलांसै माथो खबर नोंहालाय लोगो है मालाबा मोजां मालाबा हामा खबरफोराबो समयसाफोरालाय माला मोजां जाबावगोन लससो जाजोबबाय नङा सिन्था जाजोबबायलै आं जेथिंबो लस ओलै गथ'फोराबो स्कुलावनो थांनो मोनला गोदाव सोरावसो जाजोब्बाय बिदिनो सोलिनांसिगोन माथो खालामबावनो आरोलाय नंनायालाय नंगौ नोंहालाय बाजैलाय माथो खबर दुद आंनि हिनजाव नङाना बियो जेथोदों हांबाय नङा बे जेथोदों आं मिथियोब्रा ओरैसो बुंदों लोगोआलाय हाबा मोनबाय नामा मोनाखै आं लोगो मोनाखै होद बेफोरखौ सिन्था खालामबाय थाला आङो ओलै लोगो मानसि थांबाय ओरैनोसो टेनसन जायो थांबाय माथो खालामनो आरो थांखांनाय बाथ्राफोरखौलाय माथो सानबाय थानोलाय आरो ओरै लोगो दानालाय माथो गथ'फोरखौ जरासो थाबायनाय नुयो माथो जागोनलै बिसिनि संसारालाय ओलै लोगो बिमा बिफासो गोसथोयो ना गावसोरसो गोसथोयो औलै हाबा जानायाबो बैसोआनो जास्ला मोनला गावनि आथिङावनो गसंनो हायाखै बिसोरनि हिनजाव लाबोयो उल्टा बिमा बिफासो नायनाङो ओलै लोगो माथो खालामबावनो जेथोलाय माब्लाथो हाबा जागोननो मिथिया आङो ओइले बुंलायबाय आरो हिनजावा सोरनि जेथोनि बिसो मिथिगोन हाबा जानायखौ अक्ट'बराव जागोन ना नभेम्बराव जागोन ना डिसेम्बराव जागोन ना आंलाय मा मिथिगौ थांगोन ने लोगो हाबायाव होद नोंलाय आंखौलाय एदावनो सोना टेम्पलेटसो खालामदों जनो लुगैदों न'आव ओइ लोगो बुंनायलाय माथो जाखोलै बिदि बुंनांला दे जागोन दे लोगो जागोन थु आंसै थौ नायसिगोन होद साला मा खालामदों फंबाय होद सोर नोंलाय आदास माथो मबाइलावल' मा खालामबाय थादों पाबजि गेलेदों आरो पाबजि मा पाबजिब्रा गावलायदों मबाइलावलाय माबायदि गावलायनो हायो आसिदों इथि फाइब्रा इथि साला खोमा थिथामबाय गुलिया आदाया माथो थांनाय दुब्लियाव खर' आं मोनायनो बेयाव जिराय नोंसिनि होद गावदो फंबाय गावदो खिथाव गावना हो खिथाव गवा खर'आवसो गावगोन खर' गावनालै खिथावसो गाव होद फंबाय होद पाबजि गेलेना बिदिबो जायोना दिनथुनसै गेल'लै दुब्लियाव मा होनायब्रा होद फंबाय जोंलाय मावानो मोनजाया हालेवनाया जोब्बाय हालेवनायालाय जोब्बाय दायो खोथिया फुनानै गायनोल'सो नांगौ फंबायालाय हदायबो गेलेयो नामा गेलेयालै गेलेनायालाय मालाबा गेलेनाय जाया जोंहालाय बेबायदि समखौनो मोनालै माथो जोंलाय हालेवनाङो आलि दाननाङो खोनाङो खोथिया फुनाङो गायनाङो हानाङो नानाङो आरो माइ हानायनि उनाव माइखौ मिलाव लांनाङो बिनि उनाव सौनाङो अब्लासो माइरं मोनो खामानियानो खामानि दा बिदिनो मावनांसिगोन दा मुला सार्सबा सार्स नोङो रिसार्च नोङो अब्लासो पाबजि गेले जायो आबो खामानियानो खामानि बेफोरलाय खामानि जायोनालै आं बायदि मावब्लासो मिथिगोन आं फैबायलै थांसै न'आव हेत्ते रासा खिलालै न' सानस्रिनांसिगोन थांसै न'आव ओइ लोगो दे सेलफि लानोबा होद आं लाया दे होमबा जोंफोर लोगो दानदो लानोसै बेसेबां गोजालै टुरालाय बेसेबां होद आं बारा दाम खमिनिखौ लायालै 10,000 लानाय सेलफि माखो होनोलै लोगो सिगांथिं मोखांथि लानायखौ बुंब्रा मोखांथिं बेखौसो होनो ओइ मा खालामदों लोगोफोर जबाय हादों नै फंबायलाय माथो खबर आइदै एसेखौ साइबाय सोरबा बेफोरनो साय नामा औ नोंखौ बुंनांगौ बुनाङा थैदोंब्रा मोदोमा सायो दे माथो खबरब्रा लोगो एसां गोबावजों लोगो मोनदों मोजां ओइ लोगो नोंनि फनालाय मानसि गोदान बेसेबां लाखो बारा दाम खमिनि मबाइल लायालै आङो 10,000 आहाबो दोङो दामि 5,000नि नोंस्रालाय माथो खबर मोजाङालाय मोजां बे फंबाया सोरलै जा बाबानि बिदानि फिसालानि आमायनि आमाय आरो आमायनि आदै होद आयंनि नङा आरो आमायनि फिसाला रे नंगौ औ
हरनायाव अख्रां नोंखौलाय हरदों मानोहाय गोलै बिलाय मा फैथ'लाय ओइ मानलाय हरखो बेलाय आं मिथिला लोगो दे मा बुं मा खालामबाय थादों नोंलाय बेयावलाय लोगोफोरजों रायलायदों आंखौ लांगोन होननायालाय मरा लांगोन नोंलाय थगायदोंसो दां थकायालै थकाया मानो थगायनो आंलाय नोंखौलाय होद आं नोंखौ बिसास खालामाखैलै लांगोनबा लांगोन लाङाबा लाङा होन दायो लाङालै लांथ'वा आं आंनि आथिङावनो गसंनो हायाखै बिमा बिफानि सायावसो जाबाय थादों होद आं मिथिया बेफोरखौ बिदि नङालै मानो बुजियालै नोंलाय नोंदों दिनैबा जेबो सोमोन्दो गैला थांसै आङो गुड बाय बिदि नङालै मानो बुजिथारा नोंलाय सम दोङो ना बेफोरखौ जेबो मिथिया आङो लांखाया नोङो थगायदोंसो मानो बुजियासैलै बेलाय मा खालामबावो नांलाय दायोलाय फैलाय लोगोआ मा जाखोथाय नायनो मा जाखो लोगो मा जाखो लोगो ओइ गारना थांबायलै मानो लोगो बियो आंखौ थगायगोन साननानै दानो लांनो होखानाय रा आं दायो बेखौ लांनानैलाय मा मावना जाहोनो आं माबा मोनसे खामानिथ' नागिरग्रोनांगोन ना नों साननाया थिगानो फंबाय लोगो नों मोजांखौनो थिगखौनो साननो रोंदों सिन्था खालामनो हाया दे लोगो सिन्था खालामबाय थानाङालै लोगो दे खामा लोगो बेयाव आंनि जेबो गोरोन्थि गैया औ थ' थांसै थ' साइकेल लायनो र' ओइ लोगो रलाय सल' सं कम्पिटिसन दङ होननाया मा जाखो है हायासैलै फार्स्ट प्राइज सेकेन्ड प्राइज लांबायलै बेलेगा आंलाय नाजादोंमोन नाजानायालाय नाथाय आं हायासैना लोगो दे उनाव मोजाङै नाजादो औ लोगो दे ओइ लोगो दे आं जखाथि हांनायनो दे बिदिबा आं बांसै ओइ लोगो नाहरलाय जोमैया एसां समायना समायनाथ' थौ लोगो इयाव दसे जिरायनोसै थौ दे जिरायदो लोगो ओइ लोगो नोंहालाय माथो खबर मोजाङानो लोगो ओइ नोंहा जेथो बोरैयालाय न'आवनो दोङोमोन खामानि मावबाय थादों ए नंगौ ओइ लोगो मा हांगोन बिथिंनो देवबारनि बेरायनो फैदों ए हनै रियामाबो बेयावनो जिरायबाय थादों मा रायलायगासिनो दं लोगोफोर बायदिसिना खोथा रायलायदोंलै बेयाव जिरायनोबा जिरायफै औ जिरायगोनथ' नोंसोरनियालाय मा खबर आहा गाज्रिसोलै नोंहालाय मोजाङानो आंहा नोंहालाय मानो गाज्रि अख्रा आंखौ थगायबायसैलै लांगोन होननानै लाङासै माथो बुंनाय बेलाय दायो लांथ'वानो गावदि आथिङाव गसंनो हायिखाय औ नंगौथ' अख्रां बुंनाया औ नंगौथ' अ बिदिबा आंनि साननायासो गोरोन्थि जाबायदां जायाखै जानायालाय फोथायलायनाया थानांगौ नोंहालाय हिर'फोरालाय मा खबरनो मोजाङानो दङ दां आं खबर लानाय जायाखै माला बिहासो साथाम बयफ्रेन्ड दङ होद नङालै माहा नंमारगौ लोगो साथाम गोसथोनाय उनाव पस्तायबासो मानो साथाम गोसथोदों सासेखौनो गोसथो नोङो औ नंगौथ' मानो बिदि खालामनोथाय बियो नोंलाय सासेदोल'सो हाबा जागोन दां माथो नोंथ' सासेदोल'सो संसार जागोन गोसथोनोबा सासेखौल' गोसथोनांगौ गुबुनखौ दुखु होनाङा नोंथ' साथामदोबो हाबा जायाना नोंथ' सासेदोल'सो हाबा जागोन ना बेनोथ' आंहा गोरोन्थि जाबाय आं दिनैनिफ्राय साथामनो गोसो होला सासेल' लानोसै आं ओइ लोगो बेबायदि गोरोन्थिखौ खालामनांला न'आव थाङा नामा बेयावनो रायलायबाय थानोसै नामा अ थु न'आव हांसै मोनासिगोनबो औ थुदो लोगोफोर आइ दै खिथाव साजोब्बायलै लोगोफोर जिरायबाय थानाया र' लोगोफोर सेन्देल गाननो ओइ गोख्रै थुदो दा लकडाउननि दुखाना थाब बन्द' खालामो दा मालखौनो मोननाय नङा थु ओइ जेथोर'लाय आयौ हनै गरमा खारदो है मानो खारनो ओइ र' खारना हिन्जावसो होनदे लाना फैलायमोन नामा बिलाय मा होनगोन नोंसोरलाय दुखानाव थांनो मा खारनाय नोंलाय आंखौ गिदो नामा जि थांबाय बेफोरखौ गोसोआव लाबाय थानांला हिन्जावा सोरनि नोंनिसो हिन्जाव जाबाय आंनि गोरोन्थि जानायखौ निमाहा होदो मोजाङै जुलि जानानै मोजाङै संसार जाबानो जाबाय दे जेबो नङा आंबो गोरोन्थि दङ जि जाबाय बेफोरखौ सानबाय थानांला गासैखौबो बावगारजोबदो जागोन दे दुकानाव हांनो होनना जल्दि हांदो लकडाउननि बन्द' खालामो जल्दि औ दे थांदो लोगोआबो जोंबो दुकानाव हांसै दे थां लोगो
आयौ आयौ आंनो गियो गरमखौ नोंखौसो लांनो फैबाय सानदोंमोन आं है बेफोरखौनो गियो नामा सोरबा थुदो गोख्रै